खुलुमबाय। बिटिसि बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि सौफैबाय। दा बे बुब्लियाव 8 नं दतमा समस्तियाव बिपिएफ दोलोनि बिजाथि प्रकाश बसुमतारी बिथांखौ देरहासार खालामनो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जेब्लायबो दिने दिने बिपिएफ दोलोआव जुगदान जाफैबाय थादों। नाथाय दुखु गोनां बाथ्राया बेसो, मैयानि समाव गसाइनिसिना प्राइमारि बिजेपिनिफ्राय गासै 8 नखर बिजेपि सापर्टार बिथांमोना प्रकाश बसुमतारी बिथांनि नुजाथिनायाव प्रकाश बसुमतारी बिथांखौ बिपिएफ दोलोनिफ्राय फिन बिजाथि महरै दैखांहरफिननो थाखाय बिथांमोना प्रकाश बसुमतारी बिथांजों बिपिएफ दोलोआव जुगदान जाफैदोंमोन। नाथाय बाथ्राया बेसो, बै बिथांमोनहा दिनै प्रकाश बसुमतारी बिथाङानो दतमा हालामनि सासे मोजां प्रतिनिधि साननानै बिथांखौनो फिन रिप्रेजेन्टेटिभ बा एमसिएलए महरै सायख'ना दैखांहरफिननो थाखाय बिथांमोना जानजि खाफ्रादों। नाथाय बे समावनो गसाइनिसिना सालबारि गामिनि बिजेपि सापर्टार हिमन्त ब्रह्म बिथाङा बै 8 नखर जाय बिपिएफ दोलोआव जुगदान जाहैनाय बिथांमोनखौ फन कलनि गेजेरजों धमकी हरदों होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। आरो बै बिथाङा जुदि एगेन फन कलनि गेजेरजों बिथांमोना मैयानि दिनाव प्रकाश बसुमतारी बिथांजों बिपिएफ दोलोआव जुगदान जाहैदोंमोन, बिथांमोनखौ एगेन आरो फन कलनि गेजेरजों धमकी हरफिनोब्ला हिमन्त ब्रह्म बिथांनि सायाव बिपिएफ दोलोनिफ्राय आयेननि राहा लागोन होननानै जोंनिसिम फोरमायथि हरदों। बेखायनो आं बुंदों, दिनै बिसायख'थियाव भटार्सफोरा जों सोरखौखि सापर्ट होआ बे जोंनि मोन्थाय, बे जोंनि अधिकार, बे जोंनि राइट्स। बे राइट्सनिफ्राय जोंखौ रावबो डिप्राइभ खालामनो हाया, जोंखौ बिनिफ्राय सोरबा जानगाराव दोननो हाया। बे जोंनि मोन्थाय बायदि जों जायखौखि सायख'आ, जायनोखि भट होआ, बे जोंनि गोसोनि जोंनि साननायजों जों जायनोखि भट होआ बेखौ रावबो माइकेला लाबो हमथानो हाया। बेखायनो हिमन्त ब्रह्म नोंथाङा जुदि बेबायदि फन कलनि गेजेरजों बै बिथांमोनखौ धमकी हरबावोब्ला बिपिएफ दोलोनिफ्राय आयेननि राहा लागोन होननानै नोंथांनो गोख्रों फोरमायथि हरनाय जाहैबाय। आरो बेजोंनो लोगोसे आं बुंथिबावनो सानदों, दिनै नोंथांमोननि जानो गोनां जाय मनरन्जन ब्रह्म बिथाङा आसामनि गेजेरावनो सासे गोबां धोन सम्पति गोनां सासे बिजनेसमेन कन्ट्राक्टर, बिथाङा दिनै नोंथांखौ बै बिथांमोनाव फैसा बिनो थिनदों नामा? इभेन आं खोनानो मोनबावदों दिनै मनरन्जन ब्रह्मआ गोबां बेबायदिनो लन सन लाबाय, सनानि लन, हुम लन, गल्ड लन बायदि बायदि लाबायनो, थाखा फैसा आथोनाबो गैलानो, सोरखौबा जइन जाहैबा 100-200ल' हरोनो। अब्ला दिनै बेबायदि थासारि जाबायब्ला दिनै बिजेपिया दतमा समस्तियाव जेबो जायगा गैखाया, बिथा गैखाया, अब्ला बेबायदि समाव नोंथाङा माबोरैहाय दिनै थाखाबो गैलाबा, फैसाबो गैलाबा दिनै बोरै बिजाथि महरै गसंनो सानखो? आरो दिनै रायजो राजाफोरखौ बोरै बेले बेजे खालामबाय थानो सानखो? नोंथाङा हाग्रामा महिलारिजों मोनसे समाव खामानि मावनानै हाग्रामा महिलारिनि थाखायनो दिनै नों आसामनि गेजेरावनो सासे धोन दौलत गोनां बिजनेसमेन कन्ट्राक्टर जानो हादोंब्ला, अब्ला बिपिएफ दोलोजोंनो थानानै खामानि मावबानोथ' जाबायना। बिपिएफ दोलोजों थानानै खामानि मावदो, दतमा हालामनि रायजो राजाफोरखौ जौगाखां बिथिङाव नोंथाङा लाबोनानै होफैदो, बेसो जोंनि उद्देश्य जानांगौ। दिनै फन कलनि गेजेरजों दिनै नोंथांनि सापर्टारफोरा सोरखौबा सिगि सग' खालामनानै बै बिथांमोननिफ्राय भट आदाय खालामनोथ' हायाना, ना भट आदाय खालामनो हागोन नामा? बै बिथांमोना जेसेबांखि सिग' सग' खालामा मानो नोंथांनो भट होआ। बिथांनि गोसोआ प्रकाश बसुमतारीखौनो सायख'खाबायब्ला नों मालाय भट थुनायखौथ' नुखुमायाना। बेखायनो आङो नैबे सेप्तेम्बर दानाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव बे बिटिसि बिसायख'थिखौ जोङो फ्रि एन्ड फेयारै जों गेलेनो हानांगोन, नांलाय खमलाय गैया, दावराव दावसि गैयै जों बे बिटिसि बिसायख'थिखौ जों बारहोलांनांगोन। दतमा समस्तिनिफ्राय जायखि केन्डिडेट देरहालाङा मानो बै बिजाथिफोरा दतमा हालामनि, दतमा ओनसोलनि जौगाखांनायनि थाखाय खामानि मावनांगोन, बैफोरखौसो जों नोजोर बोनांगौ। दिनै खोनानो मोननायाव मनरन्जन सारनाव थाखा फैसाबो गैलाबा, बेबायदि दाहार दुहार जाबायबा, गावनि एकाउन्टआवबो फैसा दोननो हायाब्ला, अब्ला उननि समाव बिथांनि न'खरानो नस्थ' जालांगोन, बिथांनि संसारानो नस्थ' जालांगोन। मानोना बिसायख'थि गेलेनाया मोनसे जुवा गेलेनायसो। जों जानजि मुन्दा जेरैहाय गेलेयो, बै दुलि फिसायाव क्ल' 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 समावबा ग्रुप गारबाय, बेवहाय जानजि जाखारगोन ना मुन्दा जाखांगोन, ना बेवहाय इथा जाखांगोन, ना सिरिया जाखागोन, ना लालफान जाखांगोन, ना खालाफान जाखांगोन, जोंथ' मिथिया नङा होमबा? मालाबा सकाबो जायो, 6टा गुथिबो मोनसेल' ओंखारो। थिग बेबायदि आरोना। बेखायनो जोङो ज' सानलायनानै मोनसे जौसांनि गेजेराव थानानै जों मावनायखौसो जों हास्थायो।
बेबायदि फन कलनि गेजेरजों धमखि हरनाय मानाय थाइसे थाइनै थाखा बिलायनाय बेफोरबायदिया जाथावा आरोना नांगौ जायोब्ला अडिअ'आबो फैगोन नाथाय बे एटलिस्ट बे मोमेन्टआव हिमन्त ब्रह्म नोंथांखौ खावलायहरबाय बेबायदि फन कलनि गेजेरजों धमखि होलायनाया दिनैनि दिनाव माने आरजाथावना नङा दिनैनि दिनाव समाजाव गनायजाया दिनै बै बिथांमोना बिपिएफ दोलोजोंनो दङ नोंथाङा जे बिजेपि दोलोनि जानानै बिथांमोननि सायाव फन कलनि गेजेरजों दम हरदों बिथांमोना जोंजों गसंफानो राजि बिथांमोना खोथा होदों बेखायनो नों जाहाथे बेबायदि एगेन फन कलजों दम होनायखौ नोंथाङा उननि समाव होआ बेखौ खावलायहरनाय थाबाय।